हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मिनि ब्लगाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय आरोना लोगोफोर आरो बयनिसिमबो हेपि बाबा बिश्वकर्मा फुजा आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना बयबो फुजा होखांबाय जानांगौ थ' आंबो थारैनो दा बावैसो फुजा होखांबाय ओमफ्राय आंनि स्करपिय' बा स्कुटि बेनो आंनि स्करपिय' आरोना लोगोफोर थ' बेखौबो माने आङो एकदम थुखैस्रां लोबस्रां माने गोथार सान्थि होनानै आरोना खुलुमबाय इरिबाय धुप सावनानै आरोना लोगोफोर थ' ओमफ्राय नोंथांमोना आंनि स्करपिय'नि मालाखौ माबायदि नुदों गारिजों मालाजों समायदोंना समायाखैथ' नोंथांमोना थारैनो खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर माने आं बेखौनो फसायनानै लानानै फैदों आरोना जिहेथु आंना स्करपिय'आ माने गुफुर कालारनि नालाय थ' बेवहाय ग्रिन दं व्हाइट दं रेड दं येलो दं थ' बेखौनो आङो समायगोन साननानै लानानै फैदों थ' माबायदि समायमारदों नोंथांमोना थारैनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' आंनि बे मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय बयनिसिमबो आरो आं खेबसे होनबावगोन आरोना हेपि बिश्वकर्मा फुजा आरोना लोगोफोर थ' आंनि मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय।